खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। आङो मोनसे कन्टेन्ट लाबोदों दिनैहाय। नोंथांमोना बे कन्टेन्टखौ नायलांबानो बुजिगोन आरो गासिबो। बे कन्टेन्टआनो जाहैबाय आङो रसमानि बागै लाबोदों आरो गिलु फालु मिटिं जालायलायदों, दावराव दावसि जालायदों आरो न'खर फारनैजों, ओरै हिन्जावनि लागोनि आरो हौवानि लागोनि। बिथांमोनहा बे रसमा मोनहा बुजिस'नो हायैयाव, मिथिस'नो हायैयाव बेफोरबायदि खालामना लानांबाय आरो। उन्दैबो सासे मोनबायमोन हिन्जावसा, बिसोरो हाबा जानानै सुखि संसार जालांनांगौमोन आंनि साननाय मथेबा। दा बिसोरो गारलायनायानो थांबाय आरो गारलायबाय, खाफालनि सिन्दुरखौ खोमोरनानै लानांबाय। हाबाया मोनसेल' जाहैदों, थैनायाबो खनसेल', बेफोरबायदि लिरनाय दंमोन। नाथाय गले गले बुजियाव सोरबा सोरबा हाबा जायो, गोसो जानानै जायजों मोनो बेजों खारलांलाबायो। दा बिदि जानाङामोन आरो आंनि साननाय मथेबा। बिदिबा नोंथांमोना कमेन्टआव लिरहरनो हागोन आरो। आं दा भिडिअखौ होनोसै, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो बुजिगोन फारि फारि। थ' नायलांदो बिदिबा लोगोफोर। गासिबो हौवानि गारि बुंबाय थाबाय, नोंथाङानो हिनजाव गारि मानो बुंबाया? हिनजावनि पार्टिनिफ्राय जोंनि न'खराव फंबाय साथाम दङ। गिबिसिन हाबा लादों, जारिमिना गिबिसिन हाबा लानाय हिसाबै जोङो फंबाय साथाम दङ। जोङो बिदा फंबाय नांलाया खमलाया आरो जोंनि न'खराव जारिमिनानो गिबिसिन हाबा। जोङो जारिमिनखौ अनो आरो बेनो गिबिसिन हाबा लादों। जारिमिना गिबिसिन हाबा लानाय हिसाबै जोङो बिनि हिनजाव रसमाखौ जोङो नुनो मोनसेला। जों बिराद मोजां मोनोमोन, मिथिबाय? बिराद मोजां मोनोमोन। नाथाय अनजानाय आखुखौ देखायाखै, अनजानाय आखुखौ देखायाखै। जों दुखु मोनदों, गोसोआव दुखु मोनदों। जों दाबो अनो बेखौ, मानसि मोनो, मानसि बियो। बे दिननिफ्राय आं बेखौ फोरोंदोंना, बै दिननिफ्राय जेसेबां डकुमेन्टस दं MA पास जानायसिम, बे डकुमेन्टसखौ आंनो नांजोबगौ। नोंथांमोना भिडिअखौ नुबायना? बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानैथ' बुजिबाय जानो हागौ। थ' भिडिअआ बेनोसैमोन लोगोफोर। बाय बाय।